खैलाख मोनो होनदोंमोन खैलाख मोनो होनदोंमोन मालाबा 1.5 लाख मालाबा 50 मालाबा 60 मालाबा 70 मालाबा 80 हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोथाबाय आरो बर्थडे महरखौ लानानै आथिखालाव नोंथांमोनाबो इसोरनियावनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर दिनै माने फुङावनो इन्ट्र'खौ होखाना लाखाबाय आं लोगोफोर मानो होनबाथाय आंहाना लास्टाव माने इन्ट्र'आनो थाहैयि जाहैयो आरोना ओंखायनो माने फुङावनो होना लाखानोसै ओरै होननानै एसे माने साफा सुफा जायियावनो दुगैस्रां लोबस्रां माने गैयियावनो आरोना नोंथांमोनखौ माने मा होनो फुस्लिस्लियैनो स्राय बरायहरना लाग्रोना थाबाय आरोना लोगोफोर थ' होनबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दिनै सानसेनि गेजेराव मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबाबो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसोनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' होनबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर दायो नै सिदा सिदि माने मना गिदिर गिदिर लानानै दिंखिया खानो फैलायबाय आरो बेसेबा खंखर जागायाव आरोना बेसेबा हाग्रा बारियाव ओमफ्राय नै लोगोफोर नायदो आरोना ओरैबायसा गिथाव बाथाव हाग्रा बारियावनो जों दिंखिया खानो फैलायबाय आरोना माथो खालामनो उपाय गैयाना गिमालाय बहाथो गनो ओमफ्राय अमा लादो नालाय अमाखौलाय बहाथो फोरानना दोननो हानो आरोना ओमफ्राय जोङो हिनजावफोर गोजा साथाम फैदो आरोना आइबो फैदो ओमफ्राय बिजावजालिबो फैदो आरोना बिमाखौबा जेरावबो खोन्थिबाय था नों नै लोगोफोर ओइनो सासेया बोजो थांदो इनिफ्राय नै आइया ओमफ्राय लोगोफोरनो एकदम इमाखा हुदा जाहार बारिमोन आरोना ओमफ्राय बेयावनो हाग्रानि बनगुरु मोसौआ फैदोंमोन आरोना आङो फेसबुकाव होदोंमोन ओमफ्राय इउटुबाव होनाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो माने दिनै जागाखौ देखायबाय आरोना बेयो माखा पुरा माने हाग्रा बारिमोन आरोना ओमफ्राय बेयाव माने मानासनिफ्राय ओंखारबोनानै बनगुरु मोसौआ जेने थेने माने हमनानै लांनो हादो आरोना फरेस्ट गार्डफोरा ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायसा गिथाव बाथाव जागायाव जोङो सानफ्रामबो दिंखिया खानो फैयो आरोना आइया गिगोना गिया बनगुरु मोसौखौहाय नों नायनो फैदोंना फैयोमोन फैयासै बेसे खारदावदोहाय गथ' बानानै बेथो जि खारदो दखानियाथ' हांखोनो मोनाखै उल्था खारलांफिनदो थैनायबाथाय दखानिया थैग्रोगौमोन आरो माबा मोसौ फैनायखौजानो खारबोदोंमोन ओमफ्राय जै खारदो नै माखा मानसिया पुरा बेंथेजोबदो आरोना माखा हाग्रानि मानसिफोरा आरोना लोगोफोर फरेस्टफोरा ओमफ्राय थेवबाबो माने नारा नाथारबाबो हमनानै लांनो हायासै लासैनो थांफिनदोना ओमफ्राय मोसौआ हायासैहाय हमनो होना लांदो ओरैबायसा गिथाव जागायाव फैनांगौ जायो आरोना अमानि थाखायनो हाग्रा गेजेरब्लाबो माने गिया हला बेफोरबायसा मैगं थाइगं अमानि थाखाय नागिरो आरोना माथो मावना जानो जिउआवलाय बेकारलाय ना साख्रि गैया बाख्रि गैया हौवाफोराबो बेनो साख्रि गैया बाख्रि गैया दायो अमा दाउ लानानैबो जायाबाबो जाया ओमफ्राय नै गिथाव बाथाव जागायावनो एकदम खागासिनो दं आरो जा लोगोफोर बांसिन बैखैजा हाग्रा दुजोबनायमोन आरोना ओमफ्राय दानस्रांनानै एसे स्रां जाबाय नङाबाथ' आगोलाव माने हाग्रानि मोसौ फाग्ला फैनाय टाइमाव इमाखा पुरा माने हाग्रा गोजामोन आरोना जाहार बारिसोमोन ओमफ्राय दायो दानस्रांनायखाय एसे माने स्रां जास्रोदो दिंखिया खानायासो खम जालायलांबाय आंना भिडिअ लाहै आइयासो बुरजा मोनबाय खोमा आइमोनासो मालाय भिडिअ लाबाथाय खामानि दामानिफोराबो थालाङोहाय ओंखायनो सम भिडिअखौनो लानोबो गोसो जालायलाङा आंहा इयावनो थालांलायो आंहा भिडिअ लायै ओइ मा दिंखिया खानायानो गालांजोबदों नोंसोरलाय र' हे आं हारसिंबा गियोहाय ओइ हारसिंबा गियो आङो नै गालांजोब्बाय इसोरो दिंखिया माखाखौ अमाफोराबो गोदोनिया जायोमोन दानिया जाला दानिया गोथावसो नागिरो गुन्दै गोजा होना दोनोमोन नों खैलाख मोनो होन्दोंमोन खैलाख मोनो होन्दोंमोन मालाबा 1.5 लाख मालाबा 50 मालाबा 60 मालाबा 70 मालाबा 80 बोसोराव होमबा मानो लानो लुगैया नों अमा फाननानैनो माहाजोन जादो हा लादो न' खादो पाक्का न' नै जाब्रा मोनबायथ' मनाथाम गावबा गाव मनासे
दिंखियालाय दुमब्रु बिलाइलाय हरनानै दुनियाखौसो लाहैसिगोन अ आइया दिंखिया होआनो आइ बेलेग गामिखै आदसा ओंखायनो माने भिडिअ खिथादों आङो लोगोफोर नै जोंनिथिं बिराद दिंखिया होयो आरोना अमायाबो बिराद देरो बिराद मोजां जायो अमायाबो ओमफ्राय खायसे मानसिफोरा दिंखिया होआ होननानै होआ आरोना फैदोहाय मा खालुबाय थायो जाबाय बबाव लाबावगोन मनायानो मुजुबायस' आथुर बिथुर फैबाय आरोना लोगोफोर अमा आदार खानानै ओमफ्राय माबार संनाय खावनायनि लाहार फाहारावसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो माबार दुगैखांनानै लाल साहाबो खलासे स्राय लोंखांबाय आरोना ओमफ्राय लोंनायखौ आं देखायबाय थालायासै ओमफ्राय लोगोफोर आरो संनायखौबो आं देखायबाय थालायासै डाइरेक्टनो मोननायखौल' देखायगोन दे आं लोगोफोर बिराद टाइमाबो माने सर्ट जाबाय दङ खामानियाबो माने हेभि नालाय लोगोफोर हारसिं मानसि ओमफ्राय दै लोगोफोर आङो मोननायखौल' देखायबाय आरोना लोगोफोर बिराद समनिबो आंखाल ओमफ्राय नै मटर आलु बिलाहि बेसेबा टेस्टि संबाय आरोना लोगोफोर दिनै निरामिस जेबो जाया दिनै मंगलबार नालाय जेबो जाया लोगोफोर ओंखायनो बिलाहि फिसाजों आलुजों मटरजों जि मोजां संखाबाय आरोना बे माबाया मिरामिसावसो बांसिन गोथाव जायोहाय लोगोफोर बांसिन माने खहाबलाय लाङो ओमफ्राय नै बिथिंजाय आरो डाटाजों आलुजों मटरजों आरो इयावबो बिलाहि थाइनैसो गारसनना होगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो मोनथ'वाखैनो नै मोनबायबो आरोना लोगोफोर बिबो डाटाजों आलुजों ओमफ्राय बेयावबो माने बिलाहि होफादों आरोना डाटा आलु मटर जि बरिया गोजा जालायनाय नुबाय आरो नै फैथारलायबाय लोगोफोर दसेखौनो माने जेलौनायानो दसेनो अखा हालायबाय आरोना लोगोफोर नै नायदो दसेनो माने बावगार जानो गिथारदो आरोना बोथोरानो गारगोना गारला मिथिलाय लांला आरोना लोगोफोर नै इसोर मा जाबावगोन जेने थेने दुन्दियानि खामानिखौ मावग'नो हाबाय आंहा नै लोगोफोर अखा हाबाबो अरजाला थेवब्लाबो माने बोथोरखौ स्रां मोनबाथाय गोसोआबो स्रां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै माबा गोसोखांबानो दसेनो जाब्रबथारो आरोना दसेनो हाग्लुं फैलायबाय